एक्चुअलि बियो प्लानिं सयजन गाहाम लोगो थानानै बिनि गोथैखौथ' बिसोरो बोखांनानै बोरियाव लाबोनानै दोनगौमोन। बेबायदिनो बुथार जासिगोन नामा जोंनि बर'फोरा? मार्डार मार्डार मार्डार। सिगांनिफ्राय फैयै एसे मोजाङाव फैबायमोन बर'फोरा, दा आरो नै मालायनि गाहाय सिङाव थांफिननो लामायाव फैबाय दायो। आरो जायफोर नांलाय खमलाय खालामबाय थायो बिथांमोना बर' हारिनि सानग्रा मानसि नङा आरो हारिनि संग्रामि मानसिफोरखौ रेसपेक्ट होनो रोङा नोंसोरो। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि लेंगुवेज मेकार ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय आरो लोगोसे गासै नायगिरिफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनाय आरो गोसो गोरबोनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। थ' नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै दिनै भिडिअ'आ मानि सायाव सावरायनो नागिरदों। थ' लोगोफोर भिडिअ'खौ अननानै नायलांजोब, बे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोना बहुत सोलोंनो मोनगोन। स्किप दा खालाम लोगोफोर। गिबियावनो आं मोननैसो क्लिप होग्रोनि, नोंथांमोना नायनानै लाग्रो। কিয় পানীৰ সোমাব লাগে চলাবিলাক চব ভিজাই আহিছিলে ভৰি পেলাই দিছে। সেইটো কিয় জিকা চলাটো ওপৰত আহিল, মানুহটো কিয় নাহিল? আচল কথাটো কি হ'ল ইয়াৰ? স্কুল ক'ত আছে ইয়াত? কিয় আহিব লাগে? স্কুলতে ফিল্ড আছে দেখোন, ছাৰবিলাকৰ লগত খেলে। ফিজিৰ দায়িত্বটো আপোনালোক আছে, আমি মানুহ আহি আছে। কি হৈছিল? কিয় কাৰণে কি আছিল? ফিজি মালিক হৈ আপোনাৰ দায়িত্ব থাকে, মাহৰ সমান হ'ব পাৰিব লাগিব, নিজৰ মাকৰ সমান হ'ব পাৰিব লাগিব। মোৰ ল'ৰা লাগিব মই কোনটো ধৰিব পৰা নাই বাৰু। এইটো ফিজি মেমৰ দায়িত্ব, মই নামানো, মোৰ ল'ৰা লাগিবই লাগিব। थ' नोंथांमोना बेयाव मा बुजिना मोनखो? बुजिबाय दा? जिहेतु बे थाम्बनेलाव होनाय जाथाय बेनि सायाव आं फंनैसो भिडिअ लाबोदों दिनै। बे घटनाया जाहैबाय तेजपुर टेलेरियाव जादों। थ' लोगो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बालागाव होननाय मोनसे गामिनि आरोना, बे बिनि मुङा जाहैबाय नेरसोन ब्रह्म। बियो तेजपुर कलेजाव फरायहैयोमोन, बिश्वबिद्यालयाव फरायोमोन बियो। दा नेरसोन ब्रह्मआ माबोरै थैनो मोनखो आं बिनि सायाव फंनैसो फोरमायनानै होनो। जिहेतु नेरसोन ब्रह्मनि जितु एग्जाम जाबायमोन, बे जोब्बायमोन आरो सानसे साननै थानायनि उनावनो न'आव फैनायनि खोथा होदोंमोन। जितु जाथाय जानाय बे सानखालि नेरसोन ब्रह्मआ माने फुटबल गेलेदों जाहैबाय आरोना। फुटबल गेलेखांनानै बेजों लोगोसे 6 जन मानसि, बिनि 6 जन लोगो, जोंनि बर' मानसि नङा, गुबुन मानसि आरोना, हारसाफोर होननाय खोनादों। गेलेनाय जायगा बा गाव फरायनाय जायगा, बे बिथाङा पिजिआव थायो। बिनिफ्राय फुटबल गेलेखांनानै 15 किल'मिटार गोजानाव माने दुगैनो होननानै थांदों जाहैबाय, माने 15 किल'मिटार गोजानाव। होमबा साननानै नाय, लोगोफोरा लिंलांदों। बेयाव दुगैनो मोनदों लोगोफोर, बिसोरो माने 6 जन दंफाबावोमोन आरोना, गुबुन मानसि हारसा। दा बेयाव खाथियाव खाला न'बो गैया। दा बेयाव दुगैबाय, दुगैनानै गावसोर जमा दुगैबायबो जानांगौ। ओमफ्राय जितु गोथैखौ लायखालि माने जितु बेगाव बै गिसि जिफोरा माने सिङाव सोजोबनाय जाहैबाय माने। होमब्ला साननानै नायदो, बिथाङा अलरेडि दुगैनानै सिखारनानै गानस्लायबायमोन खोमा, बिदि जानांगौ आरो। ओमफ्राय दा बेखौ फुख्रियाव हयथ' माबा मोनसे खालामदों जानांगौ आरोना, बेखौ लोगो नांनानै। मानो होनबोला बिसोर जमा थांनाय, दा बेखौ माने प्लानिं खालामखानासो लाना थांखानो आरो बेखौ, आंनि मथे आरोना लोगोफोर। नोंथांमोनाबो बिजिरना नाय। एक्चुअलि बियो प्लानिं खालामखादोंमोन, बेखौ बुथारनो होननानै प्लानिं खालामखादोंमोन। मानो होनबोला बिसोर 6 जन, दा बेखौ नै बे थैनायनि उनाव बिसोरखौ बेयाव मोनासै, खारबाय, बिसोरबो खारबाय। हयथ' फन खालामनानैबो खिन्थानो हागौमोन, खिन्थाहरगौमोन। आजिखालि हाथे मबाइल दङ। आरो जितु बिनि लोगो, फ्राय माने गावनि क्लास फ्रेन्डआनो जागोन, हयथ' गावसोरजों समान जागोन। जितु नेरसोन ब्रह्म, बिनि बैसोआ 19 हाबबाय होननाय खोनादों। हमना ला 18 बोसोरखौनो हमदो आरोना, बे हाई सेकेन्डारि फरायलायनाय खोथा बेसेबां जाहैगोन। दा बिसोरो खारजोब्बाय, फनबो हराखै। हयथ' बिनि गोथैखौबो 6 जन गाहाम लोगो थानानै बिनि गोथैखौथ' बिसोरो बोखांनानै बोरियाव लाबोनानै दोनगौमोन। हयथ' बेखौ बोखांखांनानै फन हरबाबोथ' जागौमोन। दा गारना खारजोब्बाय। बे गारना खारनाय ना बुथारना खारनाय लोगोफोर? नोंथांमोनानो बुंदो देलाय। बेखायनो सांग्रां जा बर'फोर। नै बहुद बेबायदिनो जागासिनो, जोंनि ट्राइबेल हक बर' हक जागासिनो। दा नै राहुल बसुमतारी, बेबोथ' नै जरहाटआव थैनाया माबायदि बुथारजानो गोनां जादों। दा बिनि उनाव नायदो लोगोफोर, थेलामारानि सिङाव थानाय बरगां बोरि गामिनि जितु मनिसा बर', बेखौबोथ' मार्डार खालामबाय गुबुन जाथियानो। नै आरो बिनि उनाव दाख्लै बावैसो जानानै थांलायबाय जुनमुनि राभा, बेखौबो नै गुबुन जाथियानो बुथारदों। आरो नै
जालायबाय नै तेजपुराव दा जोंनि बर'फोरा गुबुननि आखायाव बेबायदिनो बुथारजाबाय थासिगोन ना लोगोफोर हा बुथारजाबाय थासिगोन नामा साननानै नाय लोगोफोर आरो हसियार जा जोंनि बर'फोरा जाहाथे बेबायदि दा जोबस्रांलांथों खालि मार्डार खालामजानाय बुथारजानाय खालि रेप खालामनानै बुथारजानाय बहुद खोनाबाय नै बहुद खोनाबाय दाख्लै बावैसो जमुनि राभा मा बेसेबां गोबाव जादों बे बुथारजानाया लोगो नै साग्रिद जा लोगोफोर बेखायनो साग्रिद जा जाहाथे जोंनि बर' मानसिया गुबुननि आखायाव बेबायदि बुथारजाबाय थाया दाउ अमा बायदि बुथारजाबाय थाया मार्डार खालि मार्डार नोंसोरबोथ' नुबायना निउसफोराव नुदों जानांगौ लोगोफोर नोंसोरबोथ' नुदों साग्रिद जा गावजों गाव नारलायनाय गावजों गाव बुलायनाय गावजों गाव नांलाय खमलाय गावजों गाव पलिटिक्सनि लाबोलाबनि थाखाय गावजों गाव बेबायदि नारला नारसि बैखौ गाज्रि बैखौ मोजां बेबायदि खालामबाय थानाङा नों गाज्रि आं मोजां बेखौ खालामबाय थानाङा बर' हारिया अरायबो बर' महरै थानांगौ अराय खौसेथि थानांगौ इलेक्सन समावबाथ' बा बर'जों बर' नांलायनाय खमलायनायखौ मा नायनो बिदि जायो बर' मानसिया सिगांनिफ्राय फैयै एसे मोजाङाव फैबायमोन बर'फोरा दा आरो नै मालायनि गाहायै सिङाव थांफिनो लामायाव फैबाय दायो मोजाङै सानना नाय बे खोथाया नंगौना नङा गाव गावनि गेजेरावनो जुदि बिदि दाङाबाजि जाबाय थायोब्ला गुबुना जोंखौ मिनिगोन गुबुना जोंखौ सोलो मोनगोन दा नै बे घटनाखौ नै मावबाय थादों आरो जायफोर नांलाय खमलाय खालामबाय थायो बिथांमोना बर' हारिनि सानग्रा मानसि नङा आं डाइरेक्ट बुंदों बर' हारिनि सानग्रा मानसि नङा बिसोरो आरो हारिनि संग्रामि मानसिफोरखौ रेसपेक्ट होनो रोङा नोंसोरो नोंथांमोना गाव गावनि उदैनि माबाखौ सानबाय थाग्रा जाबाय आं रावखौबो बुङाखै दै आं रावखौबो पार्टिनि जानानै बुङाखै आरो रावनि पार्टिबो आं बेखौ बुङाखै खारन जोंनि जिथु बर'फोरनि गेजेराव बेबायदि दाङाबाजिया सोलियो गुबुननियाव बेबायदि सोलिबावासो जोंनि बर'फोरनि गेजेराव बांसिन सोलियो गेदेर गेलौनिफ्राय लानानै आमसा सामसा बुजिदों दा बै फिसा बिला मानसिफोरनि गेजेरावबो बेबायदि दाङाबाजिया जाबाय थायो जोंनाव मानो जायो नों सोर जुदि हारिनि संग्रामिफोरखौ रेसपेक्ट होनो रोङोबा बेबायदि गावजों गाव नांलाय खमलायखौ बाद हो पलिटिक्सनि थाखाय बेबायदि मालाबाबो दासान दिनै साननानै नाय 1986निफ्राय जिथु रन्जन दैमारि बिथाङा जुजि दाबो जुजिगासिनो जेल सिंनिफ्रायनो जुजिगासिनो सरकारजों जुजिगासिनो जोंनि हारिनि थाखाय जोंनि हारिनि रैखाथिनि थाखाय जोंनि हारिनि संरैखानि थाखाय अब्ला मा बेफोरखौ सानाखै दासिमबो जेल सिङाव दङ सोरनि थाखाय थादों जोंनि बर' हारिखौ बेंनो थाखायसो दा बेबायदि सानबा जानाय नङा बर'फोरनि गेजेराव बहुद दंबावो दायो साननो थाङोबा गाहायसिनावसो फैफिनसिगोन गोदोनिसो महर लासिगोन नामा जोंनि बर' हारिनि गेजेराव गुबुनजों माबायदि सै खालामजायोमोन गुबुनजों माबायदि मुगैजायोमोन गुबुनजों माबायदि नासयजायोमोन बेबायदि नासयनाया दाबो जोबाखै जमनासो थाखाबाय थादोंमोन बिसोरो दा नै सोलोखौ मोनबाय नै गाबोन सोरबा थैलायगोन समफोर सोरबा बुथार जालायगोन नुबायानो थासिगोन दायो बेखायनो बुंदों आं लोगोफोर गावजों गाव नांलाय खमलायखौ बाद दोन थ' लोगोफोर भिडिअखौ आं बारा गोबाव खालामबाय थाला जायफोर बिथांमोना नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय जायफोरा नायबाय बुजिबाय मिथिना मोनबाय थ' भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज साबसक्राइब खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो शेयारखौथ' खालामनो दाबाव शेयार खालामजोबना हो जाहाथे साफ्रोम बर'फोरा मानसिफ्रा बे भिडिअखौ नुयो शेयार खालामना हो लोगोफोर शेयार खालामना हो साफ्रोम बर' हारिया बुजिथों बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि